एडिआरि गासै ओनसोलनि रायजो राजाफोरनाव गोबां सोमोनांनाय सोंथि सिखांदों। एडिआरि आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनायनि दायाव दासिम गासै 11 सुबुंफोरखौ जेराव लानाय जाबाय। नंगौ, एडिआरि आनजादा थांनाय 15 सेप्तेम्बराव जानानै थांबाय आरो बे आनजादा जोबखांनायनि उनाव एडिआरि आनजादनि सोंथि बिलाइया गोसारदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। सिगां समावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया एडिआरि आनजादाव नखल लाग्रा एबा थगायग्रा सुबुंफोरखौ आयेननि गोख्रों साजा होगोन होनना फोसावदोंमोन। बेबादि फोसावजाखांनायनि उनावबो एडिआरि आनजादनि सोंथि बिलाइया गोसारदों। नाथाय बे समाव एडिआरि आनजादनि सोंथि बिलाइ गोसारहोग्रा सुबुंफोरखौ मा साजा होगोन आरो एडिआरि आनजादनि सोंथि बिलाइ गोसारनायनि दायाव दासिम गासै 11 सुबुंफोरखौ जेराव लानाय जाबाय आरो देहायारि नायबिजिरनो देहा फाहामसालियाव लाबोनाय जादों होनना बे समाव खौरां मोननाय जादों।